খোয়াবার লাগে তো জায়গায় নেওয়া হয় গো। আমি কি পাপ করছি যে আমার ইমান শাস্তি ভগবানে দিল। যেখানে করছি আর 1 বছর নয় 2 বছর নয় 12 বছর লাগে আমি কষ্ট পাইছি। गासैबो बर' रायजो राजा दिनैनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय खनसेबाव आरो बरायनानै लाफिनबाय। दाना बुंगोन दिनै बुंगोन बिथां गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर' बायदि बायदि। ओमफ्राय मेन टपिकआ जाहैगोन राजु सरकारनि न'आव बर'नि दैदेनगिरिफोरा थांदोंना थाङाखै। थ' लोगोफोर राजु सरकारनि भिडिअ'खौ ससे नायदो, बिनि उनावहाय आङो होजोबलांगोन आं। बर' रायजोफोरा बुं दे। नाथाय जोंनि न'आवथ' जेबो गैया। गभर्नमेन्टआ जुदि होबथाङोबा बिटिआर गभर्नमेन्टआ न'खौ नायनानै आं खनसेल' थांगोन बर' रायजोनि थाखाय नांजोबदों। नाथाय आङो मोनसे बाथ्रा बारा आं रायज्लायनो हानाय नङा। आंनि देहाया बारा मोजां नङा, टेनसन जाबाय थादों। ओमफ्राय जेबो सानाखै आं, गोसोखौ जेबो दान होदों। नाथाय नोंसोर गासैबो बिसोर रायजो राजाफोरा दङ, गासैबो ज' जानानै जों जुदि आं गुबुन हारि हिसाबै जुदि मावनो हादोंबा नोंसोरो माव। बेनि थाखाय आं हारिनिफ्राय जेबो बुंथ'वा। माने हिन्दुआ जुदि माफोरखौ मिथियो उनाव खालामबाय। খোয়াবার লাগে তো জায়গায় নেওয়া হয় গো। আমি কি পাপ করছি যে আমার ইমান শাস্তি ভগবানে দিল। যেখানে করছি আর 1 বছর নয় 2 বছর নয় 12 বছর লাগে আমি কষ্ট পাইছি। এতিয়া যেহেতু জামিনত আইছে আকৌ বোলে যাব লাগে, যাবজ্জীবন দিয়া লগন অলপ ভুলৰ কাৰণে ইমান শাস্তি দিয়াটো উচিত হোৱা নাই। আমি কি ভুল করছি? যেইখিনি করছি এইখিনিতে ভুলৰ পাইছিয়ে চালা। এতিয়া আমি তো একো কৰা নাই, আমার ল'ৰা ছোৱালী লৈ ফেলে এতিয়া আমি কি কৰি খাম, কি নকৰি নিয়েতো এটা সমস্যা হৈ গ'ল। যেহেতু সি আইছিল ভাবছিলো যে নাই, আশা কৰিছিলো যে যেনেকে কষ্ট গেল এতিয়া যা কৰি আমি চলব পাৰিম। কিন্তু এইখিনি সহ্য কৰা নাই। ভগৱানে কি জানি আমাক বাপেৰে পুত্ৰৰ সৃষ্টি কৰবাৰ কাৰণে এনেকে সাজা দিয়ে। এতিয়া চৰকাৰে একো হেল্প কৰা নাই বা বেলেগ হেৰিয়াত কিবা এটা হেল্প কৰা নাই যে আমাক চাবৰ কাৰণে আমি কেনেকৈ চলিম, কি কৰিম, কি নকৰিম। ঘৰ ঘৰ একো নাই। আমি এনডিডি হৈ পেলাই কি লাভ হ'ল আমাৰ? দেশ হেৰি কৰি পেলাই আমি কি পালোঁ? একো পোৱা নাই। চকুৰ পানীয়ে পালোঁ। सरकारनि सायाव केसनि सायाव मा बुंनो सानो बुंलाय नोङो? सरकारनि सायाव आङो केसनि बाथ्राखौ लानानै मा सान्दों? गुबुन बर' सारा नों माबा मोनसे खालाम, जोंनि न'खरखौ नाय आं मा जाना दङ। नाथाय आं जेबो बुंथ'ला। बेखौ आं रायजो राजाखौ बुंदों, नोंसोरखौ खुलुमदों। नोंसोर जोंनि केसनि थाखाय नांदो आरो जोंखौ उदां लाबोनो हायोबा लाबोनो खालाम बेबस्था। आरो जुदि हायाबा जोंखौ आङै रेडि जाना दङ, आं थांगोन गाबोन समखौ। सार नों बे मैया दाखालिसो लाइफ साजा जोबथा जिउ जोबजासिम साजा होजादों। राजु सरकारा 12 बोसोर 7 मान जेलाव थानानै फैखाबाय। 12 बोसोर ओमफ्राय 7 मास जेलाव थानानै फैखांबाय। बिथांखौ जों सेलुट होनांगोन। सरकारसो दै, बे बाङालिसो, रावबो नङा दै गबिन्द। आं दिनै गबिन्द बसुमतारीनि बारैसो बेनि सोमोन्दैसो बुंगोन। जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोर बा जोंनि बे खुंथायाव थानाय एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोन, इएम बिथांमोन, नोंथांमोना राजु सरकारखौ बे सानसे साननैनि गेजेराव मालाबा थांना नायहैदोंना? प्रमद बर'आबो दिनैहाय हारिनि खोथाखौ बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो। इउजि ब्रह्म, प्रमद बर', नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङोमोन। बा बिथांमोननि न'आव, राजु सरकारनि न'आव थांनानै रायलायनो हायामोन ना? नुजाहैनो हायामोन ना? नोंथांमोना दिनै गोबां खामानियावनो ओरैबायदि बिजि खालामबाय थायो। मा मावदों? बबे जायगायाव मा खालामदों? 24 घन्टा नोंसोरनाव बिजि थायोना? राजु सरकारनाव थांनो थाखाय नोंथांमोना दान्दिसे नुजाहैनानै रायलायहैनो
सम गैथारला ना बिटिसिनि दैदेनगिरि बा बिटिआरनि दैदेनगिरि नोंथांमोना बिराद लेबेल मारिनानै लाब गैया गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय थानानै लाब गैया दोन नोंसोरनि बे बिटिआर सरकारा बे राजु सरकार सासे बाङालि मानसिया दिनै बर' हारिनि थाखाय जिउ जोबजासिम लाइफ साजा होजादों बिथांमोननि बारै नोंथाङा दान्दिसे नुजाहैनो हायाखैना आरो बिथांमोननि न'खौ नोंसोरो माबा मोनसे खालामनानै होगोन ना प्रमद बर' सरकारा बा गबिन्द बसुमतारिया दिनैहाय बिथांनि राजु सरकारा सासे बाङालि मानसिया दिनैहाय जिउ जोबजासिम साजा होजादों दिनै बिनि बारै नोंथांमोना दान्दिसे बिनि बिसिजों बा बिनि गथ' गथायजों नोंथांमोना मालाबा सावरायहैफेरदोंना नोंथांमोना दिनैहाय जिउ जोबजासे साजा मोनजोब्बाय दिनै बिथांमोनखौ जेलनिफ्राय अर्डार फैयाखै सानसे साननैनि गेजेराव बिथांमोना जेलाव थांसिगोन थ' नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना रायज्लायहैफेरदोंना दिनै डिपार्टमेन्टआ पुलिस डिपार्टमेन्टआ दिनै थानानि मानसिफ्रा थांनानै आरामनो बिखौ मोजाङै बोखांनानै लाबोसिगोन नोंथांमोना मालाबा थांफेरदोंना बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोर नोंसोरो माखौ दा होसोबाय थादों अनलि आंनि फान्डआवहाय बेसेबां फैदों आंनि पिडाब्लिउडिआव बेसेबां फान्ड फैदों आंनि आरबानाव माबा माबिनो बिटिसिआव माबा माबि फान्ड दङनो बेफोरबायदियाव आं स्किमफोरा बेसेबां फैदों बेनिसो हिसाब खालामलायबाय थादों नोंसोरनि बे हिसाब खालामनाय बा आंनियावहाय फान्ड फैनाया एथ'खिनि खौथि फैनांगौ बेफोर खोथा बेफोर खोथाखौ दोनथ' नोंसोरो बे सेप्टारा दोनथ' पलिटिक्सआ नोंसोरो थाबाय थागोन जुगनो सालायलांबाय थानो हागोन सानसे साननैनि उनाव बे सेप्टारखौथ' नोंसोर माथा सिन्था खालामनो हागोन दिनै राजु सरकारमोन बायदि बिथरायमोन बायदि बिथांमोना दिनै जोबथा साजा मोनजानानै दं रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां मानसि दङ दिनै बिथांमोननि बारै माबा मोनसे सानफेरदोंना राजु सरकारनि न'आव मालाबा थांफेरना सावरायहैदोंना लोगो हमहैफेरदोंना प्रमद बर' गबिन्द बसुमतारि बिथांनि न'आथ' नैबे राजु सरकारनि न'आ मा बेसे गोजान थंला बायदियावनो फैब्रबनो हायो बेलासियाव बायदियाव फैब्रबनानै रायलायनो आरो नों दिनै बेफोरबायदि लाइफ साजा होजानाय मोनबा नों मा जागौमोन नोङो दिनै खुंथायाव थानायावनो स्टेटमेन्टआव बायदिसिना जाथारि उन्दै गथ'फोरनि राव बायदि खोथा बुंबाय थायो दिनै नोङो लाइफ साजा होजानाय मोनबा नोंनि गोसोआव मा मोनगौमोन नोंनि न'खरनि फेमिलिफोरा मा सानगौमोन गबिन्द बसुमतारि आरो प्रमद बर' दिनै बर' जाथिनि नामावहाय दिनै सासे बाङालि मानसिया दिनै जिउ जोबजासिम साजा होदों बेखौ मा थेंकिउ होनायनि अनगायैथ' नोंहा जेबो गैया थाखा फैसाथ' नों हैनो हाया बिनो दखान गंसे बानायना होनो बिनि हिनजावा थांना थानायनि थाखाय दखान मोनसेथ' लुना होनो हानायनि नोंहा जेबो 10 फैसानि दाम गैयै मानसिसो नोङो मोनथिबाय दिनैनि दिनाव 10 फैसानिबो दाम गैया नोङो मोनथिबाय हाया नोङो राजु सरकारनि बिसिनो नोङो दखान मोनसे हैना होनो हादोंना बा नों बिनि फिसाजो गथ'फोरखौ नोङो नाय आं बिनि गथ'खौ आं नायबाय थासिगोन दे बिनि जेसेबां फरायनाय मानाय बेसेबां खरस थाङो बेखौ नों लानो हाफेरदोंना प्रमद बर' नों मालाबा थांफेरदोंना रायज्लायहैफेरदोंना प्रमद बर' गबिन्दआबो लाफेरदोंना बेफोरबायदिखौ दिनै राजु सरकारनि भिडिअ दं आं हगारगोन ससे अब्लाबो हगारगोन राजु सरकारा दिनै मा बुंदों राजु सरकारा बुंदों दिनैहाय आंनि न'खरखौ नाय आंखौ बासाय बिटिआर सरकार आंखौ बासाय दिनैसो माबा नोंथांमोना दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बुंदों जों सुप्रिम कर्टसिम थांगोन होननानै बुंदों बास मोजांनि बाथ्रा वेलकाम खालामदों आं बेखौबो थाबाय थां अखा हाखांनानै खफ्रि हमबा जानाय नङालै मोनथिबाय अखा हानानै खफ्रि हमबा जानाय नङा नोंसोरनि बे जों उमुखखौ मावदों उमुक स्किम मावदों उमुक लाबोदों माबा इन्जिनियार कलेजनो माबा माबिनि कलेजनो बेफोरबायदि लाबोबा बेजों गोजोननाय दङ नामा दिनै बर' रायजो राजा दिनै सासे बाङालि मानसि बाङालि ट्राइब बियो नन बर' मानसि नङा बियो বাঙালি এজনে আজি কি কৰিব খুজিছে লাইফ সাজা বড়ো জাতিৰ কাৰণে বড়োবিলাকৰ আজি শান্তি চুক্তি হৈছে ইয়াৰ কাৰণে আজি লাইফ সাজা হৈছে কোনে হৈছে ৰাজু চৰকাৰটো কোনে হয় বাঙালি ট্ৰাইবৰ মানুহ হয় আজি বাঙালিবিলাকৰে ইয়াৰ কাৰণেতো দিनै বাঙালিফोरा बिनि थाखाय बेसेबां देरगाथाव बाथ्रा बिराद गोरो बाथ्रा दिनै बाङालिफोरा बुंनो हायो আজি বাঙালি ট্ৰাইবেবিলাকে ক'ব পাৰে বড়ো জাতিৰ কাৰণে আমাৰ কন্ট্ৰিবিউশন আছে আমি তেজ দিছোঁ ৰক্ত দিছোঁ বড়ো জাতি পিছ একটৰ নামত বেফোৰ বাথ্ৰাखौ বুंनो हायो এইবিলাক কথা ক'ব পাৰে বাঙালিবিলাকে বাঙালি ট্ৰাইব যিমানখিনি আছে অসমত যিমানখিনি বাঙালি ট্ৰাইব আছে ইহঁতক মই ধন্যবাদ জনাইছোঁ কিয়ৰ কাৰণে ৰাজু চৰকাৰে আজি কাৰ কাৰণে জাবৰ কাৰাদণ্ড হৈছে কাৰ কাৰণে হৈছে বড়ো ট্ৰাইবৰ কাৰণে বড়ো জাতিৰ কাৰণে কোনোবা প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে হোৱা নাই আজি কোনোবা ৰাজু চৰকাৰে লাইফ সাজা পাৱাৰ কাৰণে আজি এইটো পিছ একত বিটিআৰটো পাইছে বুলি ক'ব পাৰোঁ
दिनै बे बाथ्राखौ जों बुंनो हायो दिनै नोंसोरनि प्रमद बर'आ दिनै बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनो हादों नामा गबिन्दआ दिनै बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनो हादों नामा मानिदों गबिन्द नोंथांखौ नोंथाङा दिनै आफाद खुलिदों आफादाव नोङो सानसे समाव जेनेरेल सेक्रेटारि नोंथाङा दिनैहाय आफादनिनो दैदेनदोंमोन जोंबो नोंथांखौ जोंबो गार्ड होनानै फैनो मोननाय मानसि दिनै जों जानो मोनाखै दिनै राजु सरकार बायदिया राजु सरकारनि बिसि राजु सरकारनि फिसाज्ला राजु सरकारा दिनै 12 बोसोर 7 मास जानानै फैखांबावनायनि उनावबो दिनै आरोबाव खनसे फिन जोबथा साजा होजाबावदों मानि थाखाय सोरनि थाखाय नों आंनि थाखाय नङाबा सोरनि थाखाय नों प्रमदनि थाखाय नङाबा नों गबिन्दनि थाखाय नङाब्ला सोरनि थाखाय जादों बियो गबिन्दआ दिनैहाय दिनै मा बुंबाय थादों बिटिआर एकर्डनि दफाफोरनि बाथ्रा ओइ दोनथ'दो नोंसोरनि बे बिटिआर एकर्डनि बे दफायाव जेसेबां इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानांगौ आबसुआ बुंना लादों आबसुआ खालामबाय थागोन आबसुआ दिनै हारसिं थाङो आबसुफ्रा खालामगोन दिपेन बर'आ हारसिं थाङो दिनै दिपेन बर'आ दिनै इमप्लिमेन्ट खालामजोबगोन बियो दोनथ' नोंनि बे चेप्टारा दिनैहाय जोंनि बे 12 बोसोर लाइफ साजा होजाना दोननाय बिनि बारै सिन्था खालामथ' नोंथांनि बे गबिन्द बसुमतारिया दिनै बै बे स्किम फैनायनो माबा फान्ड फैनायनो माबा बेफोर चेप्टारखौ दोनथ' दिनैनि दिनाव मा सोलिदों मा जानो हमदों बर' आइजो सासे दिनैहाय जोबथा जिउ जोबजासे होजानो थांदों दिनैहाय बेफोरनि फारसे लोगो हमफेरदोंना सावरायफेरदोंना कन्टेक्ट खालामफेरदोंना बे बिटिआरनि दैदेनगिरिफोरा गबिन्दआनो होन प्रमद बर'आनो होन इउजि ब्रह्मआनो होन जेबो गैया अनलि पावारखौल' लुबैदों बिसोरो अनलि पावारखौल' नोंनि जाथिया दिनैहाय प्रमद बर'आ जुदि गबिन्द बसुमतारी इउजि ब्रह्ममोन बायदिया दिनै नोंथांमोनखौ जों फोथायनानै गासैबो दैदेनगिरिफ्रानो दिनै सागान होजोबदों नोंथांमोनखौनो फोथायदोंमोन नोंथांमोनखौनो फोथायनानै सागान होदोंमोन मेगन मेसेबनानै दिनै बोरोथो फोथायजानानैबो दिनै जोंफोरखौ जोगारखाबावदों नोंसोरो दिनैहाय दिनै नोंथांमोना जायफ्रा हमजानाय जिउ जोबजासिम साजा होदों बेफोरनि न'खराव थांफेरदोंना आं बे खोथाखौसो बुंगोन इउजि ब्रह्मआ थांफेरदोंना लोगो हमहैफेरदोंना आरो नों डाइरेक्ट मोना दिनैहाय बेफोरनि थ्रुयैनो जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोननि थ्रुयैनो नोंथाङा मालाबा सावरायफेरदोंना एनडिएफबि आफादनि दैदेनगिरिफोरखौ मालाबा लोगो हमफेरदों नामा सावरायफेरदों नामा नोंसोरो मोजां जायगायावहाय बा मोनसे माबायावहाय दे जोङो पलिटिक्सआ आलादा बाथ्रा पलिटिक्स चेप्टारखौ दोनथ' नोङो दोनथ'नानै जोङो बर' जाथिनि खाथिराव बर' हारिनि खाथिराव बिमानि मेगन मोदैखौ फुगारनो थाखाय नोंथांमोना गोबां खोथा बुंदों दिनैहाय एनडिएफबिनि केडार दैदेनगिरिफोरखौबो लिंथुमनानै मालाबा सावरायफेरदों उन्दै जाब्रा उन्दै जा गथ' जाथ' उन्दैफोरबायदि जाथ' नोंसोरो जेननाय फादखौ लाथ' साननैसोखौ मा पलिटिक्स सानफ्रोमबो खालामलायोबालाय बोरै जानांगौ जाखो दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादोंलै राजु सरकारनि खेथ्रआव राजु सरकारनि भिडिअखौ नोंथांमोनानो नाय आं बुंगोन बे भिडिअखौ रायजो राजाफोरा जोबजासे नाय आरो शेयारबो खालामनानै हो आं बेखिनि दिनै मालाबाबो बुंफेरा दिनै खनसे बुंदों आं शेयार खालामनानै हो दिनैहाय प्रमद बर'आनो होन गबिन्दआनो होन राजु सरकारनि न'आव थांफेराखै फन थरसे खालामाखै राजु सरकारनि उन्दै जाब्रा प्रमद बर' गबिन्द नोंसोर उन्दै जाब्रा दान्दिसेखौ बिथाङा दिनैहाय जिउ जोबजासिम जेल सिङावनो जिउ थैनांगौनो होनबा मा जागोन गोथाङै गोथै दिनै बिथांमोना माबा मोनसे सानना जुदि गुबुन मोनसे मावोब्ला बेफोरनि फारसे नोंसोर दायथ' लागोन ना लाया माबा मोनसे जायोब्ला खोथाया बे बायचान्स जुदि बिथांमोना दासिमबो जेलाव थाङाखै बेफोरबायदिबो सानाखै माबा मोनसे जायोब्ला बेफोर रिक्सखौ सोर लागोन दिनैहाय गोजोन गोरोबथा जाबाय होननानै ओरैनो पलिटिक्सनि खोथाखौ सानबाय थाबा जानाय नङा बेफोरबो मोनसे प्रब्लेमा जोंनि गेजेराव प्रब्लेम फैनाय बेफोरबो प्रमद बर' गबिन्द इउजि ब्रह्म एफाराब गिदिर बाथ्रा खोथा बुंनानै लाब गैया राजु सरकारनि खोथाखौ सान जेलाव जेसेबां जिउ जोबजासिम आरो जायफ्रा दिनैसिमबो गनो गोनांमोन बिथांमोना गवाखै बेफोरनि खोथाखौ सान बांद्राय गिदिर खोथाखौ बुंनायखौ जों खोनासंनो बाबाय नोंसोरनि बेफोरबायदि माबा इउपिपिएल बिपिएफ मोननाय मोनि बहाबा गेटआवहाय एसामिस लिराखैनो सोरबाया माबा माबि बेफोरखौ पलिटिक्स दा खालामलाबाय बेफोर पलिटिक्स जानो हाया बेफोर लेथ्रा पलिटिक्स नोंसोरनि बिपिएफफोराबो दोनथ' बे नंखायफोरखौनो एरखांबाय थानाय बुरखांबाय थानाय नोंसोरनि इउपिपिएलनि बे जों लिराखै माबा मायाखै बे बिपिएफआ इदि खालामनो हायाखै मायाखै दोनथ'दोलै
नोंसोरनि बे पलिटिक्स खालामबाय थानाया नोंसोरनि पलिटिक्सआ दुरबल जेबो गैया प्रमद बर'आबोलाय माथो दङ माथो पलिटिक्स खालामदों कम्बल खुन्दुंनि खोथाखौ दोनथ'नानै जोङो माबा माबि सोनायनि खोथा दोनदो बेफोर खोथाखौ बुरखांबाय थानानै लाब गैया दा दिनैनि दिनाव लाब गैया थ' भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानाखै दिनै प्रमद बर' नोंथांमोना राजु सरकारा सानथाम थाबावगोन न'आव सानथामनि उनाव बिथाङा थांगोन जियालाव गबिन्द बसुमतारी नोंथाङाबो थांनानै नायहै नोंथाङा बे एसि रुमाव थानानै स्करपिअनो फर्चुनारनो बिदि गारियाव गाखोनानै लाब गैया दोन साइकेल सालायनो सोलों प्रमद बर' नोंबो साइकेल सालायनो सोलों मिथिबाय नोंनि बे खोथिया उदैखौ लानानै बिदि साइकेल सालायनो हाला थेवबो सालायनो सोलों नोंनि बे फर्चुनार गारियाव गाखोनानै बे मोदोम देहा खालामना लानाया जाया दोन बेफोरखौ दोनथ' बेफोर पलिटिक्सखौ दोनथ' मिथिबाय दान्दिसे समनि थाखाय नोंथांमोना दोनथ' बे पलिटिक्सखौ जोंनि बे जाय मानसिफ्रा जोबथा साजा जानो थांदों जोबथा जिउ जोबजासिम साजा होनो थांजादों बेफोरनि बादै 1 घन्टाब्लाबो सानग्रा खालाम सिन्था खालाम प्रमद बर'आ दिनैहाय हारिनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो इउजि ब्रह्म बर' जाथिनि बाथ्रा खोथा गिदिर गिदिर बुङो जेबो खामानि गैया नोंसोरनि बे गिदिर बाथ्रा बुंनाया ओंखायनो आं दाखालिनि भिडिअबो बुंदों नोंथांमोना जेसेबां बे UPPL सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर रिजाइन होजोबनो होदों आं मिथिबाय रिजाइन होजोबनो होदों खामानि गैया नोंसोरनि बे पलिटिक्सआ नोंथांमोना बे जानाय मोनजानाय मोनि सोरनि पार्सेन्ट बारा मोनगोन सोरनिफ्राय पार्सेन्ट मोना बेफोरनि खोथाखौ सानबाय थाना लाब गैया दोन नोंनि बे सरकाराव जायजों थाफानानै नोंसोरो दिनैहाय सरकार खुंथायाव थादों मानो बर'नो हायासै जायफ्रा जिउ जोबजासिम साजा होजाबाय बेफोरथ' होजाखाबायानो बिनि अनगायैबो गुबुन दिनैहाय जिउ जोबजासिम साजा होजायै सेंग्राफोर दं बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनो नागिरदों मानो बर'नो हायाखै मानो जेबो बुंनो हायाखै स्टेटमेन्ट मोनसे दिनैसिमबो गैया बाङालि जाथिया दिनैहाय सासे सानै लाइफ साजा होनो थांनो नागिरदों हा बेफोरबायदिया बेफोरनि फारसेथ' नोंसोर सानफेराखै सानदोंबाबोथ' नों नुजाहैयाखै मा होगोन नोङो राजु सरकारनि न'आव आं खावलायदों प्रमद बर' गबिन्द नोंसोर सानैया थांनानै राजु सरकारनि हिनजावनो बिसि न'खर सालायनो थाखाय दखान मोनसे खुलिनानै हो आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन नोंथाङा दखान खुलिनानै हो माबा मोनसे थांनानै रायलायहैथां मिथिबाय गबिन्द बसुमतारियाबो एफाराब पलिटिक्स खालामबाय थाना लाब गैया दोन नोंनि पलिटिक्सआ नों बैसोबो जाबायबो जिरायनानैबो थाखादोबो नायदोबो नोंसोर दिनै हारिनि खोथाखौ बुंबाय थायो नोंसोर जुदि हारि अनफावरिबा नोंसोर जुदि बर' हारिखौ जुदि सिन्था खालामोबा सानोब्ला बै सासे बाङालि जाथिखौ नोङो अननायनि जेबो गिदिर बाथ्रा नङा हाजार जननि गेजेराव सासे बाङालिखौ अननोब्ला बिराद गिदिर बाथ्रा जागोन नोंसोरो अब्लाना बै बे बाङालि ट्राइबाबो नोंसोरनो भट होबावगोन नेक्स्ट बाराव नोंसोरखौ देरहाहोबावगोन बेफोरखौ सान नोंसोर जुदि भट बेंक लुबैदोंबा अनलि नोंसोर भट बेंकखौल' लुबैयो जेबो लुबैया पलिटिशियानफोरा राजु सरकारनि बारै सिन्था खालाम सान आं बारे बार बुंदों राजु सरकारा दिनैहाय सानसे साननैनि गेजेराव थांसिगोन जियालावहाय दिनै आंनि अभार फनावनो बिथाङा बिराद गाबनानै खोन्थाहरदों भिडिअबो हरदों आंनो आं भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ आं बाङालि ट्राइबखौ खावलायगोन माने बाঙালি ট্রাইবকে আং দিনে বুংগোন বাঙালি ট্রাইব বিলাকৰ আজি এইটো বিটিআৰত কন্ট্রিবিউশন আছে কিহৰ কাৰণে ৰাজু চৰকাৰে আজি বিটিআৰৰ একটত তেখেতে লাইফ সাজা পাই গৈ আছে পাবলৈ গৈ আছে জাবৰ জীবৰ কাৰাদণ্ডত তেখেতে পাইছে কাৰ কাৰণে পাইছে এইটো বিটিআৰ একটত যিমানখিনি বড়ো নেতা আছে না ইহঁতৰ কাৰণে পাইছে কাৰণ ইহঁতে বড়ো নেতাবিলাকে বড়ো লিডাৰবিলাকে কোনো জীৱনতে ইহঁতৰ ওপৰত কোনো জীৱনে চিন্তা ভাৱনা কৰা নাই কোনো জীৱনতে চিন্তা ভাৱনা কৰা নাই যদি চিন্তা যদি চৰ্চা কৰিলেও হয় তেখেতসকলে লাইফ সাজাটো নাপালে হয় মই এইটোৱে কথাটো ক'লোঁ তো रायजो राजा नोंथांमोन आं असमिया जाबाबो जायाबाबो थथ' थाथाब्लाबो बुंनाय जाबाय बेखिनि बाथ्राखौ दिनैहाय दिनैनि बे बिटिआराव 100% बाङालि ट्राइबा कन्ट्रिबिउसन दङ बे प्रमद बर'नि जनगोष्ठील'नो गैया मिथिबाय बे गबिन्द बसुमतारिनि ट्राइबाल'नो गैया बाङालि जनगोष्ठी दं आं बिथांमोनखौ गुरैयैनो खावलायबावगोन राजु सरकारनि न'आव थां रायलाय अनलि राजु सरकारल' नङा बिथांमोननि जाखिनि जोबथा साजा होजानाय बिथांमोननि न'खरजों
टाच खालाम रायलाय लोगो हमै थां बिनि उनावहाय मा डिसिसन लालायो नोंथांमोना लालाय मोजां डिसिसनखौ लालायनानै खामानिखौ मावलायगोन होननानै आसा खालामनानै थाबाय प्रमद बर' आरो नेबाय थागोन नोंसोरखौ थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बावहाय दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।